साल चाकनै न चाटिं खलायका जोला साका नोंखौबो न बोरै हिंगाय कल खायदे निनि भइस खोनारि दे बोरै साका ताबु खायनांगला हायखे न साल कदक मा जरा रमी तंखा आमनिया गलो बोरै चला न कल खायका चलाबो कल रमखा बोरै आनु सिदा सिनि हिंसुका चला इहि सिनिया हिंसाका साबो बोरै साका नों आनि भइस खोनाना हिनमानि ताबु साइमा खादे आं बोरै न नों दे आंले ननो चला हिनवान सुक तंमानि बोरै नबला ताइ बरक गनै गोबां मा कक सालायका बोरै कल तान रखा फेसबुक बो चाटिं खलायो ताइ बोरै कल रकबो खायो आमति खे मां न तंगला इखा चला बाय बोरै हामजाक लायना नांखा कक सालाया बोरै साका नों तामो कक सानाय हिनमानि ताबुक सादि आनि थानि फुन गोरै आं कक साइमांगला निनि बोखानि कक साजागनाय तंखे सादि चला साका आं ननो हामजागु कुबुय दे हामजाक चला साका इमे आं ननो कुबुय हामजागु बोरै साका नों साइदे मान आं बननो कुबुय हामजागु।